guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। बेखौनो आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, आं दिनैहाय न'आव फैदों बेलागुर खुलुमनो। आङो थाबायगासिनो दा न'आव थांनो। नायलांबाय थादों नोंथांमोनहा मा मा नुलाङो बेखौनो देखायलांनोसै आङो। एसे गोबाव जाबायमोन आं न'आव फैयैया। दिनै फैदों आरोना, नायलांदो नोंथांमोनहा। नाय लोगोफोर, आं न'आव फैदोंमोन नालाय बेखायनो आं थाबायबाय आरोना। ओमफ्रायहाय जोंनि न'आ फस्लाबारि होननाय सकनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव दङ आरो थाबायलांनांगौ। ओमफ्रायहाय नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु खोन्थानि आङो। र' नायलांबाय थादों नोंथांमोनहा। नै बे जाबाय जोंनि कारेन्ट इन्डास्ट्रि आरोना। बिनिफ्रायनो कारेन्टखौ हरो। फस्लाबारि सकनि ससे खोलाथिं फैबानो बे कारेन्ट इन्डास्ट्रिखौ मोनो आरो। नै बेलागुर जायगायाव सफैबाय। बेलागुर सावगोन जायगानिफ्राय आङो फैबाय। नाम साम होनानै नामबो होलायलायनांगौ आरो मानि थाखाय बोर बिगोन बेखौबो होनांगौ। ओमफ्राय आङो नाम आरि गासिबो होनानै फैजोब्बाय। बेलागुर सावगोन जायगानिफ्राय आङो थाबायगासिनो। स' नोंथांमोनहा नायलांबाय थागोन होननानै बेखौनो आसा खालामनाय थाबाय। सोमखोर जाजोब्बाय, बेसरा फिथाइ थायजोब्बाय, बेखायनो गोथां जाजोब्बाय आरोना। बेसर फिथाइयाथ' गोथांखा नालाय। ओमफ्राय ओरैबो एसे बिबार बार गाहां जाजोबथारबाय आरो। बे दामनाया बेयावनो बेलागुर सावगोन जायगायावनो दामनाय आरो। हाग्राबारि गामिया बै ससेयाव बिराद हाग्रा गुदुंमोन ना। ओमफ्राय एबारावहाय गामि मोनलांसिगोन। एबाराव बिराद मोजां जालांसिगोन आरो। न' ओरैबो न'। बेसरबारि। आं फाइनालि न'आव मोनफैबाय। जोंनि न'खौ नायदो, बेसेबां मामि मोनहा न' गोदान लुगासिनो दङ। हाथ'वाखै, लुनाया सोलिगासिनो दङ। मोनफैबाय आङो। एसे फ्रेस जानानै लाग्रोनोसै। नोंथांमोनखौ उनावहाय लोगो मोनफिनगोन। आङो नाजागोन मोनायावहाय एसे देखायनो, जेसेबां हायो बेखौनो आं देखायनो नाजागोन। मोनायावबो बिदिनो मानसिफोर गोबां थाङो खुलुमनो बिदिनो आरो। ओमफ्राय बेयावनो ओंखाम आरिबो संलायलायो, बेयावनो जायोबो। बेनोसै आरो। आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। आंखौ गारबोनानै बाबायासो 2000 हरो बेनो।